खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा रिजिका बसुमतारी। अनलाइननि गेजेरजों बाथौ बिबुंसारनि नैथि राउन्ड खाफाल सायख' आनजादाव आंनि खाफालाव गोग्लैदों सिजौ गायनाय। सिजौआ बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। गंफ्रोमबो बाथौ धोरोम सिबियारि सुबुंफोरनि नखराव सिजौखौ इसोरनि गोथार थाननि नेरसोन महरै न'नि सा सानजा खनायाव गायना लानाय जायो। मानोना जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमना लानो थाखाय सिजौनि गुदियावसो खाबु मोननाय जायो। सिजौखौ गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोम सिबियारि सुबुंफोरा धोरोमनि नेरसोन महरै सिबिबोदों आरो फालिबोदों। नखरनि एबा रायजोनि थानसालियाव सिजौखौ गायनोब्ला गिबियावनो फांसे गेद्दा नङि गोगो सिजौनि बिफांखौ सायख'ना लाग्रोनाय जायो। दालाइ दाननो गोनां सिजौ बिफांनि गुदियाव लिरस्रोनानै लाइजौ गांसे बना, गय जरा, फाथै जरा, माइरं आलुवा एसे, फैसा गरसे, बिबार बारनैसो आरो जेवारि बाथि फोजोंना मोनथिना रायसना लाग्रोनाय जायो। सिजौनि दालाइखौ दानगोन जायगानि एसे गोजौआव आवा खुन्दुंजों खोनबा फाननानै लानाय जायो आरो दाननाय समाव सिजौनि आथाया मेगनाव सिथावै बादि सांग्रांथिजों सिजौनि दालाइखौ खेंस्लायै दाननानै सान्द्रि गोथार गंसेयाव सिजौनि बिजौखौ सिगां फारसे खालामना सासे लाइमोन आइजोनि खर'आव रुजुनहोनाय जायो। लोगोसे खाम, सिफुं, सेरजा, जथा दामनानै आरो सासे आइजोआ सान्द्रि गोथार गंसेयाव लाइजौ गांसे बना, गय जरा, फाथै जरा, माइरं आलुवा एसे, फैसा गरसे, बिबार बारनैसो आरो जेवारि बाथि फोजोंना आखायाव जरासे फाथै लानानै सिबै सिबै उनफिन सिजौखौ थानसालिसिम बरायना लाबोनाय जायो। सिजौ गायनो थाखाय बाथौ मेर दुमनाय बाथौ बिथानि गेजेराव हाखर जावनानै लाइजौ गांसेयाव गय जरा, फाथै जरा, माइरं आलुवा गरबा, अन्थाइ थरसे, हा गोथार एसे, फैसा गरसे आरो बिबार बारनैसो होनानै लाइजौजों ज' बोनथुमनानै हाखराव सोहरनाय जायो आरो हा एसे होनानै गोरा दोसोग्रोना लानाय जायो। सिजौनि दालाइखौ गायनायनि सिगां बयबो हान्थु खेरायनानै आखाइ खबजबै खुलुमहरो आरो दिउरिया मोनथिनाखौ रायसनना होयो। दिउरिया रायसननाय मोनथिनायानो जादों ओं हिं क्लिं फट से, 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 ओं हिं क्लिं फट से। हे आफा आनान गसाइ बोराइ बाथौ, नै आफा जों दिनै नोंनि आंगो फिसाफोरा बयबो ज' जानानै दिनैनि बे गोथार सानाव नोंनि गोथार थाननि नेरसोन महरै फांसे सिजौ बिफां गायनाय जानोसै। हे आफा आनान गसाइ, नों दिनैनिफ्राय बेयावनो जोंखौ अराय सम नुजाफैनानै जेब्लायबो बुब्लियाव जोंनि जिउआव आगोर होनांगोन आफा नों बयनोबो। दहाय मोनथिना रायसनखांनायनि उनाव गायगिरिया सिजौखौ सानजा फारसे मोखां जानानै आरो लोगोसे बयबो हा एसे एसे होफालांनानै सिजौखौ गायनाय जायो। सिजौ गायनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव न'नि बिगोमाया दिउरि दिउसि आरो सिजौ गायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय बयखौबो जाहो लोंहोखांनायनि उनाव बयखौबो मान बावनानै बिदाय लानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।